सर दिनै आं नोंथांनि न'आव फैनानै मोनसे भिडिअ लानो साननाया जाहैबाय नै जोंहा दा जागासिनो दं दुरान्ड काप जोङो बुंबाय थादों क'क्राझारा मोनसे गोजोननि नोगोर दुरान्ड कापआ मोनसे फोरमान जे क'क्राझारा दि मोनसे गोजोननि नोगोर बेनि फोरमानानो जाहैबाय दुरान्ड कापआव जोङो मिथिगौ गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनानै बेयाव गेलेफैदों बेनि सिगाङाव माखासे रिउमार जोंनि गेजेराव दंमोन जे क'क्राझाराव बिराद दावराव दावसि जायो क'क्राझारा गोजोननि सोहोर नङा होननानै नाथाय फोरमान होदों जोंनि रायजोफ्रा जोंनि सोरखारा आरो जर'खायै प्रमद बर' सारनि दैदेननाय BTR सोरखारा मोनसे फोरमान होदों जे क'क्राझारा मोनसे गोजोननि नोगोरमा बेथ' बिराद मोनसे गेदेरथार एचिभमेन्ट आंनि नोजोराव दुरान्ड काप बायदिखौ जोङो क'क्राझाराव खुंनो हानाया बेयो देरगाथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला सिगांनि समाव जों बिदि मोनफेराखैमोन बेनो एसियानिख्रुइ गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट दुरान्ड काप बेखौ खुंनायाव जोंहा गोबां रोखोमनि बेनिफिट दङ जों गावनि पार्सनेल बेनिफिट दङ हारिनि बेनिफिट दङ गिबियावनो आङो बुंगोन जोंहा मा पार्सनेल बेनिफिट दङ फुटबल होननानै बुङोब्ला ओरैबायदि मोनसे गोहोगोरा बिजों जायनि गेजेरजों जोङो डिसिप्लिन होननाय गुनखौ जोङो सोलोंनो हायो फुटबल फिल्डआव हाबनाय लोगो लोगो माखासे नेमखान्थि मानिनानै गेलेनांगौ जायो बे थोबसे फुटबलखौ जोङो रोजा रोजा सुबुङानो जों नायो जाय डिसिप्लिनखौ लानानै प्लेयार्सफ्रा फुटबल फिल्डआव गेलेयो बिथांमोनहा डिसिप्लिनखौ मानिखानांगोन दा बेनि गेजेरजों जों नायगिरिफोराबो डिसिप्लिनखौ जोङो मानिनो हायो सोलोंनो हायो आरो डिसिप्लिन जोंनि लाइफआव थायोब्ला जों बयबो साफा साफा मोजां नोगोरारि मोजां फरायसा मोजां दैदेनगिरि जोङो जानो हायो जों दिनै प्रमद बर' सार अनारेबल CEM BTR बिथांखौ साबायखर होनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांनि नाजानायावनो दिनै बर'फोरा बा बड'लेण्डनि मुङाव मोनसे बड'लेण्ड FC बे टीमाबो दुरान्ड कापआव गेलेनो हाबाय बे जोंनि थाखाय जोबोरै देरगाथाव देरहानाय जेननाया बे उननि बाथ्रा देरहानाय आरो जेननाया थाखायो जोंनि समाजाव जर'खायै लाइमोनफोरनि समाजाव बिराद गाज्रि मोनसे थासारि जाबोदों बे गाज्रि थासारिखौ जोङो मिनिमाइज खालामनो थाखाय नैबेबायदि नेशनेल लेभेलनि मोनसे प्लेटफर्म जोंनो नांगौ सरकारा दिनै होगासिनो दङ इन्टेलेक्चुयेल फिल्डआव कालचारेल फिल्डआव मोनफ्रोमबो बिथिङाव BTR सरकारा होगासिनो दङ बेखौ जोङो बयबो एप्रिसियेट खालामनांगोन बेयाव पलिटिकेल बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानाया जोंनि थाखाय बियो जास्टिफाइड नङा दा बेबायदि प्लेटफर्म होनायाव फरायसाफ्रा बेखौ नायनानै गोजोननाय मोनगोन रिक्रिएसन मोनगोन जेब्लानाखि इन'ग्रेसन जादोंमोन इन'ग्रेसन आंबो थांदोंमोन जोङो जोआखै जों नायदों थोबसे फुटबलखौनो जोङो रोजा रोजा मानसिफोर नायदों बेसेबां इन्टारेस्ट दा बे फुटबला जाहैबाय मोनसे बिजों जायनि गेजेरजों लाइमोनफ्रा गावखौ सोदांनो हायो डिसिप्लिन सोलोंनो हायो फुटबलनि गेजेरजों जोङो जोंनि जि पार्सनेलिटि बेखौ जों डेभेलप खालामनो हायो बेयाव गोबां गुन दङ फुटबलनि गेजेरजों जोङो मोनसे लिडारशिप क्वालिटि बेखौ जों डेभेलप खालामनो हायो जाय गेलेगिरि बिथांमोनहाबो हायो जाय नायगिरि बिथांमोनहाबो हायो मानो होननानै बुङोब्ला बै टीमाव गुबुन गुबुन रावनि गुबुन गुबुन धोरोमनि गुबुन गुबुन जातिनि प्लेयार्सफोर फैयो दा बिथांमोनहा नांलाय खमलाय गैयालासेनो सासे रेफारिनि डिसिप्लिनखौ कामान्डखौ मानिनानै बिथांमोनहा गेलेयो दा बेखौ नायनानै जोंबो सोलोङो आरो बेखौ सोलोंनो हानाया मोनसे लिडारशिप क्वालिटि जे डिसिप्लिन मानिनाया मोनसे लिडारशिप क्वालिटि आङो मोनसे एग्जाम्पल होगोन जे गिलासाव जेसेबांनाखि
गाइखेर लुनांगौ दै लुनांगौ बेखिनिखौ लुयोब्ला बियो थागोन नाथाय नांगौनि जुदि बारा लुयोब्ला दै एबा गाइखेरा उसिफावगोन बाहेरायाव गोग्लैगोन लाइमोन बैसोआ ओरैबायदि मोनसे बैसो जेरावनाखि बिसोरहा मोनफ्रोमबो बिथिङाव एनार्जि दङ दा बे एनार्जिखौ जोङो इउटिलाइज खालामनो थाखाय मोनसे जोङो बिसोरनो प्लेटफर्म होनांगौ जेब्ला बिसोरो प्लेटफर्म मोनगोन गाव गावनि रोंगौथिखौ लानानै बिसोरो इउटिलाइज खालामनो हागोन माने बेलेन्सआव दोननो हागोन किन्तु बिसोरनि जे एनार्जि लेभेल बेखौ जोङो इउटिलाइज खालामनो हायाब्ला बिसोरनि पावारा बिसोरनि एनार्जिया अभारफ्ल' जागोन अब्लानो साइक'लजिकेल प्रब्लेम मेन्टेल प्रब्लेम ससियेल प्रब्लेम लाइमोनफोरनियाव जायो जोङो नुबोगासिनो दङ बड'लेण्डआव ओरैबायदि सेंग्राफोर दङ ओरैबायदि फरायसाफोर दङ जायहा गोबां रोखोमनि टेलेन्ट दङ सोलो दङ बे सोलोखौ लानानै खायफा नेसनेल लेभेलाव थांनो हायो खायफा इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो हायो नाथाय नांगोन जोंनो प्लेटफर्म दा बे प्लेटफर्मखौ सरकार लेभेलनिफ्राय होनांगौ आरो होबोनायखौ जों नुबोगासिनो दङ बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथांनि इनिसियेटिभआव होनायखौ जोङो मोनबोगासिनो दङ दा बे प्लेटफर्मखौ फरायसाफोरनो जोङो होबाय थानो हायोब्ला जोंनि फरायसाफ्रा साफा सानैब्लाबो गोजौ लेभेलाव थांबाय थागोन जाय फरायसाया नेसनेल लेभेलाव थांगोन एबा इन्टारनेसनेल लेभेलाव थांगोन गावनि टेलेन्टखौ लानानै बै फरायसाया रोजा रोजा फरायसाफोरनि थाखाय इन्सपिरेसन जागोन थुलुंगा जागोन बियो लामा दिन्थिगिरि जागोन रोजा रोजा गथ'फोरनि मेगनखौ बै फरायसाया बेखेवनो हागोन जाय फरायसाया गावनि टेलेन्टखौ लानानै नेसनेल लेभेल स्टेट लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो हायो जोङो नुबोदों गेलेनाय बिथिङाव मेथाइ खननाय बिथिङाव मोसानाय बिथिङाव मोनफ्रोमबो बिथिङाव जर'खायै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा सोलो दङ नाथाय बेखौ जोङो बाहायनो हायाखै जोङो थुलुंगा होनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि सोलोफ्रा बुथार जादों किल जादों डेस्ट्रय जादों दा जोंनि गोरों गोरा हक जोंनि सोरखार हक बा पलिटिकेल लिडार्सफोर हक फरायसाफोरनि थुलुंगानि थाखाय बायदि रोखोमनि नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय बेबायदि खाबुखौ जोंनो होफैनांगौ बे आंनि खावलायनाय बेनिफ्राय आं दहायनो बुंदों जे क'क्राझारा मोनसे गोजोननि नोगोर बेखौ जोङो फोरमान होनो हाबाय बे पार्टिसिपेन्ट्स जाय बिथांमोनहा गेलेनो फैदों बै गेलेगिरि बिथांमोनहा रोजा रोजा सुबुंनो मेसेज हैगोन जोङो क'क्राझाराव गेलेदों क'क्राझाराव जोङो उदाङै जोङो बेरायदों बेयाव जेबो दावराव दावसि गैया क'क्राझारनि रायजो राजाफ्रा अनसुला आरो क'क्राझारनि जर'खायै थागिबिफ्रा जर'खायै माने एसटि मानसिफ्रा बा एसटि नङै मानसिफ्राबो बिथांमोननि जि हारिमु बियो धोनि रिच बे मेसेजखौ बिथांमोनहा गुबुन जायगायाव दैथायहरनो हागोन नुनो मोन्दों जेब्लानाखि बे दुरान्ड कापआ इनागुरेसन जादोंमोन बै इनागुरेसन जानायाव बेयाव बर' हारसा नेपालि सावथालि गासिबो हिन्जावसाफ्रा फैनानै गाव गावबागाव हारिनि ड्रेसजों बेयाव मोसाफुंनाय दिन्थिदों बेयो जोबोरै मोनसे मेहेरगोनां आरो बेबायदि नुथायखौ जोङो नुबाय थायोब्ला जोंनि गोसोफ्रा बिराद थुलुंगाखाङो रंजानाय मोनो बेनिखायनो आं बुंदों जे फुटबला मोनसे ओरैबायदि मेडियाम ओरैबायदि प्लेटफर्म जायनि गेजेरजों जों रंजानो हायो जायनि गेजेरजों जोङो गोबां जों सोलोंनो हायो बेयाव फुटबलल' जोआखै फुटबल प्लेयार्सफ्रा गावसोरनि टेलेन्टखौ बेयाव देखायदों बेयाव गोबां रोखोमनि मोसागिरिफोर बेयाव मोसादों आरो स्किलफुल माखासे मेथाइ खनगिरि बिथांमोनहाबो मेथाइ खनदों बेखौबो जों नुदों जेब्ला मेथाइ खननायखौ जों खोनानो मोनो जेब्ला मोसानायखौ जों नुनो मोनो जेब्ला स्मार्ट आरो स्किल सासे मानसिया एंकरिं खालामो बिथांमोननिफ्राय जोङो थुलुंगा मोननो हायो आरो जों गोबां जोङो सोलोंनो हायो